जोंनि सिनि किल्ला बागमा तुप्रामथा ब्लक कमिटी और बिसिं YTF TWF सिनि TEF जत सिनि बुबाग्रानि वारियर ब्रनि तुइदुलुंबाय जोंनि और किल्ला आमचाइनो 18 बला हाथी बाजारो सिनि बुबाग्रा महाराजा प्रभु किशोर माणिक्य बाहादुर बनि 44 ইয়ার बनि बयस काका बनि आसाइमानि साल आसाइमा साल जोंनि और जागा 18 बला हाथी बाजारो जों जत बुबाग्रानो हानजागनाय हानो हानजागनाय बुबाग्रानो लगेरनाय जतनो जोंनि Hohom-Dodom थे बनि आसाइमानि सालनो जों पालायलायनाय पालायानि थाङै दङो सिनि लगे सं थाइ दंबायो दैसासानि बिसिङावनो सिनि मेइन सिनि जे पान्डा प्रग्राम सेंसारि रजानाय आइनि बाङै सारा त्रिपुरा सिनि 19 दफा खुंथाय बारा बरंनो अ मेसेजनि बिसिंखै ससियेल मिडियानि बिसिंखै जतनो सानि मुसुगु जों गाबक जतनो सिनि बुबाग्रानि बिसा बुबाग्रानि लगेव मातंलायनाय थानसाव मातंलायनाय अ थानसानि बिसिंखैनो सिनि बुबाग्रानि बयस जे 44 काका बतेइबो आयु कलप फाय सिनि बुबाग्रा सिनि दफानो नायनि बाङै गाहाखे नायनि बाङै बनि अमरदै बलाव खुंलाथों बनो जों जतनो सिनि ईश्वर भगवान जों बनो दियायनाय बनि बयस दैबो गोबां खेब थाङै जोंनो लगेरलाथों सिनि खुंथाय बारा फियाव जर्मनी व बनि याक जोंनो काहाखे सुबा मालाथों हाय हनैनो जों बनि जन्मदिन बनि आसाइमानि सालनो पालायमानि साथे साथेनो जों जत खाथुं लाइजाक जों Hohom-Dodom खाय जों दिनै 18 बला हाय बाजार हाथियाव जों पटर कायसा जों पान्डा थायलायनाय अ पान्डाव सिनि बरक लगेराव सिनि बुबाग्रानि वारियर्स लग सिनि थानसानो साजागनाय बुबाग्रानो साजागनाय सिनि खुंथाय बारानो साजागनाय जतनो फाय दङ जों दैसासकेनो नुगनाय सिनि जे सिनि बुबाग्रानि आसाइमानि साल जे पान्डा पालायनो जों दैसासकेनो हायनो जतनो पान्डाव साव साव फाय मान सिनि पान्डाव फाय दङ सिनि बरंरां TTID सिनि सारे फाङा दं बरंरां पुलनो जों जमातिया फाय दैसासन बिसिङावनो सिनि मेइन पान्डाव सफाय बनकारि दैसाव फाय तैबो बनि लगे EM रक तंनाय जततुबो खबर माखा EM तंनाय तासार सिनि अल लोकेलनि सिनि डिस्ट्रिक्ट कमिटी सेंट्रल कमिटी ब्लक कमिटी तिनि तिप्रामथा YTF TWF जत और जागा जों जत कदालैनो जों दिनै बुबाग्रानि आसाइमानि सालनो Hohom-Dodom थे पालायदों बुबाग्रा तो बिनि आसाइमानि सालो खायसा मेसेज रगालो तिप्रामथानि वारियर रगनो खायसारि मेसेज मानि दङ बिनि आसाइमानि सालो केग्रायावै जे मानसा तुबिया लुकुरनो तुबा करनानै खामानि खामानिया अ कब बुथेगनो किन्तु पिया जों अमनि साथे साथे अ प्रोग्राम सलेनायनो जों सिनि वायो एकदम वाइलिगो सिनि YTF सिनि खरकसा किल्ला आमचायो करैनो खुंनो जों सिनि खरकसा किल्ला आमचायो करैनो खुंनो जों तीन रखा जों और सिनि 18 बलानि हस्पिटाल आरो रबो जों थाङै मिस्टिराव बागनाय अमायके सिनि प्लेन खायजाक दङ अ बुबाग्रानि दागेमनो जों जाजागो थिगनि पासापासि जों और जागा अमनि बिसिं तिफानो जों आवगासामो बजायगा मानि बनबो जों थांनाय जों बुबाग्रानि सेंक्राजो जत दफानि सामु थांनाय र दिनै जों जतनो बोखावो खापुं खाजार खालायो जों फायलायजाक सामु कुप्रामानि बिसिङाव फानो बजाका दिनै बुबाग्रानि जे आसाइमा साल पालि जागै दं जों हिंके किल्ला बागमा ब्लक 18 बला बिसिओ जों दिनै 18 बला हाथि थुआ जों दिनै गुथुमलाय थांनाय बुबाग्रा आसाइमानि सामु पालायानि थांनाय अ जे दिनैनि पान्डाव ताम पान्डा लुवारि दं दिनै और जागावो जों बुबाग्रानि दागेमानि बिसिंतै जों दिनै बुबाग्रा जे जोंनो दागेखा जों गरैरावनो सुबावानि हामया जाया ओंगै तंनाय दुख कष्ट मावै तंनाय रंग या फलगानि बसनो दागेखा जों यागु फलग लायखा जों करैनो खुंनि बुखु खरकसा बुरिसु तंनाय बनो जों नक ताङै रखा इनके जों हस्पिटाल रावगो बहायनो बेमार मा जागै तंनाय बरंनो बहायनो जों गतैनि मानै राव बागै र लायखा हास्ते हायनि लुकुरनो तामको बुमु नारायना हास्ते हायनो लुकुरनो कबगानि मुसुगु जे जों दिनै दफा थामसाङानि जे जारा खासिया बुसिया ओंगै कोना हासु कोना अ तंनाय र तेसिनि दफानो सिनिया ओंगै तंनाय र बरंनो फायदि जों ककसारानि मुसुगु आं फायदि जत खा बाक्सा खुब बाक्सा या प्रि बाक्सा खलायो जों दिनै दफानो मुथाङानि दिनै बुबाग्रानो लगे रवानि बाङै आं लुकुरनो ककसारानि मुसुगु गेनि निसिनो मुंगो ani bemo asa zomatia Killa bagma blog ni engui TWF ni president